थांनाय बिसिआव कर'ना अतिमारिनि बागै जोंनि बाबा गरिया जोंनि मताय खतरनो जों काहा गोरोंखाय फुजिलायमालिया जतनो जानिजा किरिलायै जानिजा नगमा दंलायलाहा तागलायखाय जोंनि सिचुएशन इसा डेभेलप खा हानि बागै जों हानि बोसारनो जतनो कयनाय थांनायाव जारा फायमिया बर' बहायनो ताबो फायबाय जादि जोंनि पारकताल खायसेंनाय बिया गोनांनि बे खायसेखौ बिया खरिहाय कमलायो अंनाय आरो खाथुं खाजानि बिसिंथै जों जतनो बनो काहांगै चारा लायमानि बागै जों साकथालाय दंगो हानि बोसारक जतनो थानि जोंनि काबाव मं दंनाय जोंनि बाबा गरियानि मताय कतरनि समायाव जतनो फायबाय जादि जानिजा मानुसु जानिजा सामों बनो पुरन खायनि बागै जतनो फायबाय जादि जों काबाव मं नारो 430 किपि जोंनि बाबा गरिया मताय कतर बने पूजा बसकां चैत्र मास पाइथागनि सिनि बैसागनि 7 तारिख जरा मानि थाङै दंगो बने सकां जोंनि हदानि रीति-नीति न मानेवै दिनै सिबारि बाय माबारिव दिनै पूजा खायजागै दंगो जों आसा खायो आरो 30-35 हाजारनि बारा जोंनि बर'रक गुथुंलायनाय जोंनि जमातिया दफानि सिनिया अनायनो संदु दफानि बर'रक बाहायनो फायै दंगो जोंनि आरो दिनै पूजा खायमानि मोल कखेंखा जोंनि तंकसां साकसां चामों गोनां नमों गोनां अमायख्लाय जानिजा जे मानसि तंमाने तैख्लायै आरो जों सालायनि बागै जों गुथुंलायो जोंनि पूजा जोंनि आरो जों 430 किपि हदानि जे बाबा गरियानि पूजा थांनाय बिसिआव जों कर'नानि बागै काहा गोरोंखाय जों खायलायमालिया तागलाय काहा गोरोंखाय खायलायमा जाथों अमाहायनि आसा मोनबायनो सामोंबायनो जों ताबा गुथुंलायै दंगो जोंनि आरो जतनि थानि जोंनि काबाव मंगे दंनाय जों तंकसां साकसां नायो जोंनि जमातिया हदासं जेफोर फानो जोंनि तंकसांनो जों सालायो बनि बागै जों साकथालायबो दंगो हानि बागै दिनैनि जे पूजा आरो नैगो जत कुतु फायनाय दं तंकसां साकसांनो जों माथों धन सम्पद फायथों अमायके सावैनो जोंनि जे पूजा नै दंगो दिनैनि परे खानानि सिनि हांग्लाय जोंनि गंगा पूजा हांनाय दै खुलुमा हांनाय जोंनि दैमाव गुमति बन परे बुरिमा बन परे कसमा अमायके जों खाय दंगो बनि परेनो बाबा गरियानि पूजायाव थांनाय दिनै आरो आमानि आरो पूजा खाबिमानिखाय बाबा तो बलियासा गैया ओ बाबानि पूजा समायाव बलियासा फायदि हानै जोंनि माहा कसारनो कबक फायो अमानो जोंनि रीति-नीति बे खायसे कबक मोनखाय दंनाय दिनैनि हाय सालकाहाव जोंनि बसकां 6 तारिख एप्रिल आरो एरिसिनि चंमारि फाय दंगो आरो जोंनि हदानि जखन कोनो चंमारि फायफ्रो जों काबाव मोंनारगो जतनो तंकसांनि बिसिंथै जानि जे हाजाकमानि जाजाकमानि आरो जों बुद्रक रलायनाय दिनै हाजाकमानिनो दिनै सामोंनो तांजादि बा एखायनो जों आरो पायरनि बागै जतनो चेष्टा खालाय दंगो जोंनि हदानि बर'रक विभिन्न राजनीति दल लगो जाजाकलायो बुद्रक रलायो जानि जे हाजाकमानि जागाव जानि जा रलायनाय तंकसांनि बिसिंथै जों तंलायनाय अमनो दिनैनि हाय सालकाहाव हानि बोसारनाय थानियाव काबक मोनो